बिमानि फिसाया थानांदों, लावखार थानांदों, दाहोना थानांदों, बेफोरखौ जोङो गासिबो फरायनो मोनैखौ फरायनो होगोन। सोरबा बिमाया उन्दुनो न' गैया, बेखौ न' होगोन। सोरबा बिमाया रेसन कार्ड गैया, सरकारनि जेबो मोनजायाखै, बे बिमानो जोङो रेसन कार्ड होगोन। मानो होनबा रेसन कार्डआ आइजो माहारिनि थाखायसो फैयो, नङा होमबा? बिमानि नामावसो फैयो। बेखायनो जों बेखौ मावगोन। आं दिनै नोंथांमोननि सेराव समाय लायो, बेखौ जुदि जोङो सरकाराव इउपिपिएल हान्जाया फैनाय लोगो लोगो नोंथांमोनहा बे बोसोरबायावनो बे बयनिबो न'खराव समान जाजोबनांगौ। आरो जुदि खालामबायाबा, सरकाराव थानानैबो नोंसोरखौ नायाबा सावैलाबायथार, सौथुलाबायथारथों आङो, मिथिबाय? नोंसोर सावैलाबायथार, जेराव मेराव सौथुथों आं। एफा बुरजा रायनायाथ' सौथुवा जायो ने? मावाबाथ' रायखागोन ना, सावैलाबायखागोन ना। बेखायनो आं दिनै समाय लाखाबाय। आरो नै बयबो साखि दंखायो, आं आदाया दं नालाय, बेनि सिगाङाव बुंखाबाय, जोंना आइजो माहारिफ्रा समान समान भिसिडिसियावबो 50-50 मोननांगौ, मेम्बारावबो 50-50 मोननांगौ, सबखौनो बाहागो लाजोबगोन। लाय होमबा आइजोफोर, गोजोननाय थाबाय।